लाइफ जाबायना जायाखैथाय जाबाय खोमा हेलौ हेलौ जाबाय न लाइफआ लाइफ फैनो गोसो गैयामोन अब्लाबो फैबाय आरो हेलौ औ फैबाय औ आंनाव नुजाफैबाय स' आं एसे कनफिउस जानानै दंमोन जाबायना जायाखै माने एसे नेटवर्क प्रब्लेममोन नालाय ओंखायनो हेलौ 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 स' आं लाइफ फैनायनि जाहोना आं जेबो शेयार खालामनो गोसो गैयामोन मानो होनबा इट्स पार्सनेल आरो इउटुबा जाहैबाय आंनि प्रफेसनेल लाइफनि खोथा जेनेबा पार्सनेल आरो प्रफेसनेल बे आलदा आलदा जाखायो नोंथांमोनाबो मिथिखायो स' पार्सनेल प्रफेसनेल मोननैखौबो एखे लेगेयाव लाबोनो गोसो गैयामोन आरो खिन्थु मा होनो आं रावखौबो गाज्रि बुंनो होननानै फैयाखै आरो रावखौबो आङो ब्लेम खालामनोबो फैयाखै गावबा गाव गावनि जायगायावहाय राइटखा जेब्लाबाबो आं सानो आं राइट आरो बेबो सानो खोमा बेबो गाव राइट बिदि होननानै ओमफ्राय आं जास्ट बेखौनो बुंनो सानो आरो माने लाइफ फैनानै जा मा बाथ्रा बुंगासिनो माने आं बिग इस्यु खालामनो गोसो गैया अब्लाबाबो आरो आखाइ फारसेजोंल' दालिया बजिया बेखौ मिथिखायो ओमफ्राय मा बुंदो माने आंनो बेलेगासो हरदो आरो लाइभ भिडिअखौ आंथ' आरो नायानो ओमफ्राय आं मिनिनो ओंखारदो आरो लाइभ भिडिअआव माने लाइभ फैनानै जानला मानला बुंनायखौ आं बेखौ बुङाखै बे माने मा होनो बे मिस्टेक आं जेब्लायबो रोङाखै आरो मालायखौ आं गाज्रिबो बुंनो गोसो गैया मानो होनना बुंबा जि बरबाद खालामखाबाय जि बरबाद जाखाबाय जाखासै आरो बेखौथ' नोङो माबा मोनसे बुंनानै बा माबा मोनसे माबानानैथ' आंनि बरबाद जानायखौथ' आंनि सिगांनि बायदि खामफिननोथ' हाखाया आरो नोंथांमोन भिडिअखौ आंनो बेलेगा सेन्ड खालामनायावहाय आं नायबाय नायनानै आं सानबाय मा माने गासैबो मोजां जाबाय माने बिदि होननानै सानदोंमोन खिन्थु बे बुजिग्रा मानसि नङा आरो माने बुजिग्रा मानसि नंखाया इयो जेब्लाबो सोलायनाय बोराय जाजासिम बेबायदिनो थाखागोन इयो माने आरो आं बुंहरबाय आरोना फन खालामनानै रायलायनो गोसो गैयाबाबो फन खालामनानै बुंहरबाय आं जे इमान गोबाव जाबाय मा जालांनाय जालांबाय जास्ट जानांगौ दंमोन जालांबाय आं बेयाव बुङाखै जे नोंनि भुल बा आंनि भुल बेबायदिबो बुङाखै आरो बेबायदि साननानै थानायखायनो आं जेनेबा स्टेटमेन्ट होयाखै स्टेटमेन्ट होयिखायनो मा खालामबाय थानो जेनेबा जि जाबाय जाबाय दा मानोथो केसफोरथ' माबाबाय थानो बिदि होननानै आंबो स्टेटमेन्ट होयासै बास आंबो सानबाय दे नर्मेल जाना थानोसै जेनेबा आंखौथ' बरबाद खामखाबाय थाथोसै गावनि साख्रियाव आरामै थाथोंसै गावबागाव लाइफ थाथोंसै आंबो गावबागाव लाइफ थागोन बिदि होननानै आरो माबा लाइफ फैनानै उल्था बे मोनसे इउटुबावहाय नोङो मोनसे इउटुब चेनेल खेवदों बास नोङो मटिभेसनेल भिडिअ बानायनो बानाय नों माबा भिडिअ बानायनो बानाय बाट पार्सनेल खोथाफोरखौ माने बेबायदि मोजां नाङा न' जेनेबा पार्सनेल खोथाफोरखौ बुंबाय थानो ओमफ्राय जेनेबा मा होनो आंनि प्रग्रामाव थांनानै स्टेज फ्राय जुख्लायगोन ना मागोन होनदो नों बेबायदि टाइपनि मानसिखा नों बेबायदि मेन्टेलिटिनि मानसि आरो इमान थगायना जे माने लाजिया नामाथाय स्टेज सिनेमायावहा जादोंमोन जोंहा मा थांदो ओमफ्राय जोंहा टेक्लाबो थांदो आं बेयावहाय भिडिअ बानायलायलायदोंमोन भ्लग भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोना नुखादों जानो हागौ आंनि चेनेलावहाय आङो भ्लग भिडिअ बानायदोंमोन बे बरमायाव मोसाहैनायावहा बरमायाव प्रग्राम जानायावहा बेयो थांदो ओमफ्राय थांनानै आंखौ जि माबा माबि रायबाय थादो मानसिफोरनि सिगाङावहा जि माबा माबि गोसा गाज्रि स्लें वर्डफोर बाहायनानै जि बुंबाय थादो आरो ओमफ्राय
कमिटिनि मानसिफ्राथ' नुबाय जेनेबा कमिटिनि मानसिया रेसपन्सिबिलिटि दङथ' जेनेबा आंखौ लिंहरदों आंखौ इनभाइट खालामदों पारफर्म खालामैसा स' कमिटिनि मानसिया फैनानै बुंबाय जे फंबाय जेम्स नोंस्रा मा जादों पार्सनेल लाइफआव जों बेखौ मिथिया आरो जोङो इन्टारफेयार खालामनोबो गोसो गैया नोंसोरो मा जालायो जालाय जेराव खिन्थु दायो गेमस्ट्रिनि रेसपन्सिबिलिटिया जोंनाव दङ जेनेबा जोंनियाव पारफर्म खालामनो फैदो जोंनियाव पारफर्म खालामनो फैनाय हिसाबै जों बेखौ जोङो माबा खालामनाया बिदि होनना बुंबाय आरो ओमफ्राय बिदि होनबाबो बे माने मानिया हाय उमुक तुमुक माबा माबि बिनाथ' आग्रां जाग्रां बुंनाय बिदि सभाब दंखायो ओमफ्राय बिदिनो कमिटिनि मानसिफ्रा बुंबाबाबो मानियाखै ओमफ्राय बियो हारला खालामबाय थादों ओमफ्राय आंनि पारफर्म जाथारसिगोन ओमफ्राय जाथारसिगोन दा आंनि नामखौ बुंबाय थादो आरोना दायो मोसागोन गेमस्रि दैमारि बिदि बिदि होननानै होमबाबाबो बियो मा होनो हारला खालामबाय थादों मानसिफोरनि सिगाङाव जोंहा मा मा मोनबोदों इमान मानसि लासिं सिं ओमफ्राय कमिटिनि मानसिफ्रा माने इखौ होखारहरबाय आरो नारखां नारसि जालायलायबाय बिदिनो गन्डगल जालायबाय अब्लाबो आं नोंथांमोननो खिथायाखै मानो होनबा बे मोनसे पार्सनेल खोथा न' स' ब्लगावहा बोरै खिथानोमोन बिदि ओमफ्राय दा बुंनायखायसो आङो बुंबाय ओमफ्राय उनावहा दा कमिटिनि मानसिफ्रा बेखौ जि होसोहरबाय खारै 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 लामासिम खारलांबाय मानसिफ्रा जि नायबाय आरो जि लासिं सिं मोनबाय आङो आयौ मानो बिदि बियो बिदि होननानै जि खारलांबायब्रा जि कमिटिनि मानसिया बुनो थाखाय होसोबाय ओमफ्राय दा बियो जेनेबा लाइफआव फैनानै बुंबाय आङो बेखौ स्टेज सानिफ्राय जोख्लायनो होनबा हायोमोन आरे दम दङ नामा नोंहा बेबायदि जोख्लायनो ओमफ्राय नोंसो माथो कमिटिनि मानसिफ्रा एकदम बुनो होसोबाय इमान बुरजा बुरजा फैजोब्बाय ओमफ्राय गावहासो जि खारलांबायब्रा गावहा रावबो लोगोबो गैया ओमफ्राय बाइक ना मादोंमोन खोमा बियो ओमफ्राय आलि पार जालायलायनानै खारलांबायब्रा जि लासिं सिं इखौनोथ' आङो भिडिअखौ नायनानै मिनिबाय आया गावहासो कमिटिनि मानसिफोरजों बुजानो होसोजाबाय खारलांबाय ओमफ्राय माबा उल्थासो होनबाय लाइफआव फैनानै आङो आंनि नामथ' लायाखै जेनेबा जेम्सनि एक्स होनबाथ' अभियासलि आंखौनो सानखागोन दा आङो एखेबारे स्टेज सानिफ्राय जोख्लायनो नागिरदोंमोन खिन्थु आं जोख्लायासै माबा माबि साननानै जालायाव मानसि लासिं सिं मानसिले गावहा जि होसोजाबाय बुजानो ओमफ्राय दा जेनेबा दे आंथ' आं बाद ओमफ्राय जेनेबा भिउ एक्चुअलि माबाया मा जादोंमोन घटनाया ओमफ्राय जानोबा घटनाया मा जादोंमोन बेखौथ' मिथिया बै बुनो होसोग्राफोरा जुदि बायचान्सनि बे लाइभ भिडिअखौ नायदोंबा खम मिनिगोन आरे साला जोंदोसो नागिरदों होननानै बुंनानै लाबाय होननानै एसेथ' लाजि इमान मानसियानो बिदि जायो आरो इसेबो माने रेसपेक्ट गैया मा गैया आरे नों नोंनि लाइफआव हेपि थादोब्रा आंबो आंनि लाइफआव थागोन आं जियानो जा आं सोरबा गाज्रि मानसि बा सोरबा वान्टेडखौनो मोजां मोनबाबाबो बे आंनि गोसो आंनि लाइफनि खोथा जेनेबा बेखौ नों बुंबाय थानो खोथा गैयाना आरो आंखौबो जेबो गाज्रि बुङाखै जि जानांगौ जानांगौ थांबाय नों आंनि लाइफखौ बरबाद खालामखाबाय आरो दाबो जुदि नों आं मिनि खुसि थानायखौ जुदि माने जेलास फिल जानानैसो बानायदों ना मादों मिथिया नोंना सिम्पेथि गेन खालामनो नागिरदों मिथिला आरो आं जेब्लाबो बुङाखै जे मानसि आं जेब्ला बिदि होनाखै आंनियाव जि जादों आं सिगाङावहाय बुंनो दे रावखौबो खिन्थु माखासे खोथा ओरैबायसा नंखाय माने आं थाननो हायियाव दिनै लाइफ फैनानै बिदि बुंनांगौ जाबाय आरो दा आंनि लाइफखौ नुनानै आरो बे बुंबोलायगोन जेनेबा आरो नोंथ' बुंखागोन आंनि लाइफखौ नुनानै आरो रिप्लाय होलायगोन आरो बायो आं माने इमान मोजां भगबाना मोनसे बिउटिफुल लाइफ होदों एसे माबाब्रा इन्जय खालामलायखो इमान इदि नांलाय खमलाय जेनेबा 2.5 year थांबायानो 2 years जालायलांसिगोन जेनेबा मा होनो नोंनोबोथ' आंखौ नांखाया आरो आंनोबोथ' नोंखौ नांखाया होमबालाय माथो ना गावबागाव थादोब्रा आरो जेनेबा जोंहानावनो इमान थांबाय जोंहानावनो इमान थांबाय जाबाय आंबो गावसानाव थांबाय ओमफ्राय बिनि उनावहा माने जोंहाखौ बासियो जेनेबा नोंस्रा जेबो गैया मा गैया आरो नोंसाबोथ' जेबो गैयाना नोंल'सो साख्रि मावो बास बेनो डिफारेन्सआ नों जाबाय सासे सरकारि साख्रि मावनाय आरो जोंहा जाबाय रावबो साख्रि मावा जेनेबा बेफोरबायसा आरो माने मा जि जालांबाय ओमफ्राय नों मानोथो बेफोरबायदि जेनेबा भिडिअ होबाय थानो गोनां देलाय आरो इमान थगायनानै भिडिअ होबाय थानो गोनां मा भगबानाथ' सब मिथियोना नों थगायबाबो
माने बायो न' जेनेबा दे जों सानैयासो रिलेशनशिपआव दंमोन जोंनि गेजेराव मा जालायदों जों सानैयाल'सो मिथियो बेलेग थार्ड पार्सनाथ' रावबो मिथिया अब्ला हारला जाबाय थानो गोनां मा देलाय मालाया मिनिगोनसो माबा मोनसे लाइफ फैनानै आरो हिन्जावसायाबो बुङो माबा मोनसे लाइफ फैनानै बायो न' बेफोरबायदि बरिं माने मा गावनि पार्सनेल लाइफनि खोथाखौ मा ससियेल मिडियाआव बुंबाय थानो जेनेबा इमान लासिं सिंनो इखौनोथ' आं जि मिनिनो ओंखारबाय जेनेबा लाइफआव फैनानै बुंबायना बियो आङो इखौ जोखारनो होनबा हायोमोन स्टेज सानिफ्राय आरे दम दं नामा नोंहा बिदि जोख्लायदो सोरबा मानसिखौ आरो गावहासो होसोजाबाय कमिटिनि मानसिफोरदो लावथि गोलाव गोलाव लालायलायनानै बै कमिटिनि मानसिफ्रा नोंनि भिडिअखौ नुदोंबा मा सानगोन देलाय नोङो आयौ माइसिलाले बे जेम्सआ होननानै लासिं सिंनो कमिटिनि मानसिफोरदो जि होखारजानानै जि खारबायब्रा ओमफ्राय नोंथ' नुवाखै जोंसो नुदो आं मिनिगोन ना गाबगोन जाबायब्रा लासिं सिंनो होमबाबाबो आङो जल्दि जल्दि मोसानानै फैनांबाय जि लासिं सिं खालि एख' बुजिया आरो लाइभ भिडिअ फैनानै बुंदो आं जि दुखु मोनबाय आरोना जेनेबा गावजोंनो इमान ससियेल मिडियाआवहा कापोल फट' होयो जेनेबा बेबो जोंहानाव थाङो आंबो बिसानाव फैयो जोंनाथ' जेनेबा फुरा माने मा होनो अपेन रिलेशनशिपमोन ओमफ्राय बिनि उनाव माबा मोनसे बिदिनो प्रब्लेम जालायनानै ब्रेकआप जालांबाय ओमफ्राय बिनि उनावहाय उल्था पुल्था बुंबाय खोथाखौनो उल्थासो बुंबाय ओमफ्राय बुंबाय थानानै मा लाब मोनो जेनेबा ससियेल मिडियाआव जि जानांगौ थांबाय नोंनोबो आंखौ नांखाला आंनोबो नोंखौ नांखाला बास थादो गावबागाव सिरि आं सोरखौबा गाज्रि हौवाखौ मोजां मोनो बा सोरखौबा माबाखौ बे आंनि गोसो ना नोंबो जायखौ मोजां मोनोमोन आरो नोंबोथ' रायलायखायो आंबो मिथियो नोंनि लोगोफोरानो आंनो खोन्थाहरो सोरबा ओइ उमुजों रायलायो उमुजों ओमफ्राय मानसिफोरनि सिगाङाव आं हिन्जावफोरदों रायलाया ओरैबायदि मोजां जाथिनानै देखायो ओमफ्राय आरो लाइभ भिडिअ जे सोरखौबा थेला आल्लाखौ थेला आल्ला होननानै बुंनाङा सोरखौबा माबा हाजिरा मावग्राखौ ओइ खामानि मावग्रा होनना बुंनाङा होमबा नोंलाय जोंहा बाबाखौलाय मानोथो बासिनाय अमा बेपारिनि फिसा होननानै मानोथो बासिनाय होमबा आंखौलाय इमान बुजिग्राबा थानायबानो हेपि लाइफ जागौमोन ना औ जागौमोन आंबो सानदोंमोन बेबो सानदोंमोन दाउट दे बेबो आंखौ बहुत मोजां मोनोमोन आंबो मिथियो मोजां मोनोमोन खिन्थु आं बेनि नेचारखौ बेबायदि होननानै मिथियामोन माने ओरैबायदि गाज्रि वर्ड्स बाहायो आरो ओरैबायदि सासपेक्ट माने आंनि साननाय आरो बिनि साननाय मिलाया बेबायदि आरो जों जेब्ला 1 year रिलेशनशिपआव थाबाय 1 year थानायावनो जोंना बेफोरबायदि जाबाय ओमफ्राय बेबायदि जानायनि उनावनो बिदिनो ब्रेकआप पेटसाप ओमफ्राय बिनि उनावहाय जों आरो मोजां रायलायफिनबायमोन 6 months आरो बिनि उनावहाय आं सानबाय मा जानाय नङा आं बेजों होल लाइफ माने आं हेपि थानो लुगैयो जास्ट आं हेपि थानो लुगैयो आं बेफोरबायदि नांलाय खमलाय माबा माबि आं बिराद बायो माने बिदि बुस्थुफोरखौ आं आनसाबस्क्राइब खालामबाय आंहा जेबो बुंनांगौ गैया सोरबा आंखौ साबस्क्राइब खालामबाबो खालामाबाबो आंहा नों जुदि आंखौ मोजां मोनाबा खालाम आंहा जेबो गैया आरो आं जेबो बुंनोबो थाङा ओमफ्राय नै जेनेबा माबा मोनसे जेनेबा बेबोथ' गावखौ बासायनो माबा मोनसे होनबा आंबोथ' आंखौ बासायनो माबा मोनसे होनगोन बेफोरबायदि खोथा थायो नङा होमबा बेखायनो माने पार्सनेल खोथाफोरखौ ससियेल मिडियाआवहा रायलायनायनि खुनु लाबबो गैया बाट नोंनि बेफोरबायदि बारा बुंनायावसो आं दिनै लाइफ फैनानै बुंनो गोनां जाबाय अमा बेपारिनि फिसा आरे अमा बेपारिनि फिसाखौ मिथिखानानै नों मानोथो सिगाङाव मोजां मोननायमोन होनबालाय अमा बेपारिनि फिसाबाबो ओमफ्राय जोंहानावनो थांनानै जोंहानावनो जानानै फैबाय आरो जोंहानि न'खौनो बासिनानै फैबावबाय गावसानाबो बारा एसेबां मोजां नंखाया खिन्थु दायो आं फुरा आं जेनेबा कालार सालार होबाय फुरा मेगन साबाय खोमा मिथिला मा जाखो आं बायो माने बिदि लाइफ आंनो नाङा आरो आंनि देरसिन भुल आं नोंजों जे रिलेशनशिपआव थादोंमोन मा होनबावनो जि होनो आयु जोंहा बाबा मामा होनो मा राहरदों आंखौ जिमानानो जि बुं आंखौ मा बुंनो बुं खिन्थु आंनि बिमा बिफाखौ जेब्ला बुङो ना आं बेखौ सयज' खालामग्रा मानसि नङा मानो होनोबा आं सबनिख्रुइ बांसिन आंनि बिमा बिफाखौ अनो आंनि बिमा बिफाखौ जुदि सोरबा माबा मोनसे बुङो आङो सयज' खालामनो हाया जायानो जामानो आंनि हुवायानो जाथों आंनि बयफ्रेन्डआनो जाथों आं जेब्लाबो माफबो खालामा आरो आं जेब्लाबो माबाबो खालामा आयौ आं दाखालि जि आसरित मोनबाय बिदि होनबावला
आं रिलेशनशिपआव थानानै मालायजों एसेबां माबायो आरे आङो कामाख्या मन्दिरनि प्रमिस जानानै बुंनो हागोन जे आं नोंजों रिलेशनशिपआव थानायाव आं रावजोंबो बेफोरबायदि आंहा रावजोंबो एफेयार गैयामोन आरो रावबो सेंग्राया बुंनो हानाय नङा जे औ जेम्स आं गेमस्ट्रिया नोंजों मोजां मोनबाय थानायावहा आङो गेमस्ट्रिजों रिलेशनशिपआव दंमोन रावबो सेंग्रा बुंनो हाया मिथिबाय दिनैसिम सेंग्रा गैयानोबा सोर बुंनो हानो सोरबा बुंनो दम दङ नामा सोरबा नों जे बुंबाय आंखो जेनेबा मा होनो आंजों रिलेशनशिपआव थानायावबो बेलेगफोरजों इदि एफेयार दंमोन होननानै सोर दंमोन बेलेग दम दोंबा खिथाफायनो होफाय आरो आं बिदि नांलायबाय थानो गोसो गैयालै माने जों मेचुर जाबाय न एसे बुजिदोब्रा नोंबो आं इमान फन खालामलायलायनानै बुंबाय आरो गावस्रा बिब'आबो जि गाबै गाबै फन खालामबाय आंखो जेब्लानोखि जोंना बै इन्सिडेन्टआ जादोंमोन ओमफ्राय जेब्ला आं पुलिस केस होदोंमोन बेयावहा बुंहरबाय बिब'आ ओइ आगै आं मिथिखायो जोंहा फंबाया बेबायदिनोखा मायानोखा जेबो नङा दे आगै बे बिदि खालामला एबारनिफ्राय नोङो केसखौ बोखारदो बे जोंहा आगैयाल'सो जोंहा नङाबा बे आगैया गैयाबा जोंहा मा जागोन इदि होननानै ओमफ्राय उनाव आंबो सानबाय दे आं स्टेटमेन्टखौ हैला खिन्थु आं बिब'खौ बुंहरबाय जे आब' नों जेम्सखौ जास्ट फैनानै बुंनो हो जे जि जाबाय दे जेनेबा आं केस होनानै जेनेबा बेखौ जेलाव थाङोबाबोथ' आंनि लाइफआ बैबायदि जाफिनला जे बरबाद जाखाबाय ओमफ्राय नोङो जास्ट बुंदोल' जेनेबा ससियेल मिडियाआव फैनानै जास्ट बुंहोल' जेम्सखौ जे गेमस्ट्रिखौ बा गेमस्ट्रिनि टपिक लानानै जेबो भिडिअ बानायला बिदि नङा आरो होफिनलायबाय नै नंमारगौसो आं जुदि केसखौ दा डिसमिस खालामनाय मोनबा मा जागौमोन जेनेबा आं दा केस होनानै केसआथ' अलरेडि दंखायो स्टेटमेन्ट हैबानो जेनेबा माबा मोनसे एक्सन जागौमोन अब्ला बेजों आंजों डिफारेन्सआ मा थाखो बेफोरबायदि आरो माखासे मानसिफ्रा ओरैबायदि माने कनफिडेन्ट लानानै मेसेज खालामो जिहेनिखि जों जेब्ला रिलेशनशिपआव थादोंमोन बिसोर जेनेबा जोंनि खिथु थानानै जोंनि खोथाफोरखौ मिथिजोबो आरोना बेफोरबायसा माने बाबायलै आङो पार्सनेल लाइफनि खोथा लानानै बिदि थादों इउटुब चेनेल खेवदो भाई मोजाङै खेव ब्लगिं खालाम मटिभेशनेल भिडिअ खालाम माथो बा पार्सनेल लाइफनि खोथाखौ लानानै मा उल्टा बुंबाय थानो आंबो बुंनो होनबा बहुत हायोब्रा खिन्थु पार्सनेल आरो प्रफेसनेलनि डिफारेन्सखौ एसे मिथियो ओमफ्राय आरो माबा लाइफ फैनानै बावदोंसो आंजों रिलेशनशिपआव थानायावनो बेहा खैजोनबा एफेयार दङ बेबा सोरनोबा हरखो जालायबावो आय' नों लाजियासै इमान गावखौनो मोजां खालामना लानो आं सोरनो हरनो बेफोरबायदि बुस्थुखौ सोरनोबा हरजानाय बुस्थु नामा अभियासलि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डनि गेजेरावनो बेफोरबायदि बुस्थुआ शेयार जाखागोन लाजियासै नोङो आरो इमान माबाफोरावहा आंखौ इमान ब्लेकमेलिं खालामबाय जोंहा फंबाया गाबलाय बेबायदि खालामनाङा नोंसोर जि जादों जेनेबा नोंसिनि एटलिस्ट जोंहा फंबाया आं लाबोआखै मिथिबायना जोंहा जास्ट फन खालामनानै बुंहरबाय जे जेम्स जेनेबा आंबोथ' नोंसिनि गेजेराव मा जादों मिथिया बाट नोंसोर जियानो जा नोंसोरो सानैजों रायलायनानै सल्भ खालामना ला मा बेफोरो प्राइभेट बुस्थुफोर माबाफोर मा भाइरेल खालामनाय माबा खालामनाय बिदि होननानै जोंहा फंबाया जि गाबै बुंहरदों मिथिबायना सोर फंबाया लुगैनो दे गावनि बिब'नि बेफोरबायदि भिडिअ नायनो बा गावनि बिब'नि लाइफआ बेबायदि बरबाद जानायखौ सोर लुगैनो देलाय बिनि उनावबो नोङो बे भाइरेल जाथ'यैनि सिगाङावनो बहुत मानसिफ्रा नुखांबाय माबायदि नुखो दैजिं फेस्टिभेल जाबाय माने आंखौ डिसेम्बर बे इन्सिडेन्टआथ' जेनेबा 2020नि फेब्रुवारियावहाय जादों बाट 2019नि डिसेम्बरनिफ्रायनो बे मानसिफोरनो देखायलागासिनो आंनि लोगोफोरनो नेहुआव जिमानखिनि जों खालामदोंमोन सब लोगोफोरनो हरजोबदो भिडिअफोरखौ आरो आंनि लोगोफोराथ' बेफोरबायदि भाइरेल खालामग्रा नङा जेनेबा इसोर आंखौ बुंहरबाय आरो नै नोंना बयफ्रेन्ड बिदि हरदों जि लाजिबाय माने एथ' लाजिनाय गैया आरो दैजिं फेस्टिभेलाव थांनानै सोर एक्टरफोरनो देखायदो मानब लाब्लि मोननोबो देखायदो मानब लाब्लि आंखौ फन खालामना बुंहरबाय आब' नोंस्रा मा जादों जेम्स आंनो बिदि नोंसिनि प्राइभेट भिडिअखौनो देखायबाय आंहा लाजिनानै थानो हाला आंलाय बोरै नायनो आब' नोंसिनि भिडिअखौलाय मा फाग्ला मानसिलै बेलाय जेम्सआलाय होननानै आगै मानबा बुंलायलायबाय आरो खैजोननो देखायदो माने लाजिनाय होननाय बुस्थुआनो गैया बेफोरबायदि बुस्थु फ्रेन्ड गार्लफ्रेन्डनि गेजेरनिसो खोथा न प्राइभेट खोथा बेफोरबायदि बुस्थुखौ मालायनियाव बुंनानै मा माबानो जेनेबा मा लाब जानो मुसाहारि नोंनि एक्टिंखौ नायना नुखायो सोर गुन्दा गुन्दी नोंथ' एस्ट्रलजारसो नोंथ' दाख्लैसो मास्टार डिग्रि कमप्लिट खालामना फैदों एस्ट्रलजियावहाय ना नोंथ' मिथिखायो नोङो इउटुबावहाय कमेन्ट्स खालामनायनि अनगा एस्ट्रलजिनि मोनसे पेज बानायनानै गाव एस्ट्रलजार जास्रादो मिथिबाय अब्लाना बांसिन लाइफआव साक्सेस जानो हागोन
नोंसोर मिथिया रावबो जों सानैयाल'सो मिथियो स' बे लाइफआव फैनानै माने पार्सनेल लाइफनि खोथाखौ प्रफेसनेलि लानानै बुंनायखायसो आं दिनै बे लाइफखौ होनाय जादों नङाबा आंहा इन्ट्रेस्ट गैया आंनि पार्सनेल लाइफनि खोथाखौ ससियेल मिडियाआवहा बुंनो आरो बुंबाबाबो मा बेलेगा जेब्लाबो गावनि दुखुखौ मिथिखाया मिथिबाय गावनि दुखुखौ जेब्लाबो ससियेल मिडियाआव बुंफायनानै जेबो लाब गैया मालाया मिनिगोनसो बुरबक मिथिबाय नोङो लाइफआव फैनानै बा भिडिअ बानायनानै गावनि लाभ स्ट'रि माबा स्ट'रि नों इमान सादु मोनबाबो आं नोंखौ गारामोन मिथिबाय ना आरे नों लुगैयोमोन दा बरियासे हाबा जानानै हिन्जावखौ डमिनेट खालामनो लाब्रा बहुत हिन्जावफोर दङ बेफोरबायदि खिन्थु आं बेबायदि टाइपनि नङा जोंनि बिमा बिफाया अमा बेफार खालामनानै इभेन जों उन्दै टाइमाव ओरैबायदि सिटुएसन फैदोंमोन जोंहा न'आवहा मामाया सेरेब सावनानै फाननानै जोंखौ फरायहोदों मिथिबाय बेबायदि खस्थ' खालामनानै फरायहोनानै जों जुदि दिनैयो थाइसे थाखा खामायनानै जुदि बिमा बिफानो मोजां लाइफ होआ जों जुदि साख्रियाला हौवाल' नागिरनानै जुदि आरामसे गावल' आरामाव थानानै जाबा जागोन नामा बिमा बिफाखौबोथ' साननांगोन ना मिथिबाय आं लाजिया नङा लाजियो आंबो बहुत लाजियो आंहाबो बिराद दुखु दोङो नोंथांमोना साननो हागौ जे आङो सानफ्रोमबो मिनि खुसि भिडिअ बानायनायखाय आंनाव जेबो दुखु गैया बेबायदि नङाब्रा मिथिबाय आंनि गोसोआबो नोंसोर बायदिनो आंबो मानसिसो आंहाबो दुखु जायो खिन्थु बहुत खोथा साननानैसो दिनैयो थांनानै दङ मिथिबाय बिमा बिफा सानग्रा मानसि आं बिमा बिफाखौ सबनिख्रुइ बांसिन अनो आङो नोंलाय 1 year 2 yearआव लोगो मोननाय मानसिसो नोंनि थाखायथ' आं आंनि लाइफखौ बरबाद खालामनानै बिमा बिफाखौ दुखु होनो हायाना आरे नों इउटुब चेनेल खेवब्रा साक्सेस जा आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया आं नोंखौ मिथिखायो नोङो सोरजों रायलायदों सोरजों रिलेशनशिपआव दङ आरो आंहा इन्ट्रेस्टबो नङा जे नों सोरखौ लाखो सोरखौ लायाखै बाट आंनाव बुंहरो आं बुंबाथाय बुङो आंनि सिगाङाव बुंनाङा बिनि खोथा बिदि होननानै बुङो आं थाथो लाथो सोरखौ लायो बाट आंहा इन्ट्रेस्ट गैया बेफोरबायदि पार्सनेल लाइफखौ बुंबाय थानो आरो मानसिफ्रा मिनिगोनसो जाम्बा नोंखौ बेसेबार बुंनांगौ नों मानो बुजिया एसेबो बेसेबार बुंनांगौ कल खालामनानैबो बुंबाय मानाबो बुंबाय एसेबो बुजियालै आयु थेंक गडलै आं नोंबायदिखौ जे आं हल लाइफ थानाङासै आं नोंबायदि मानसिजों थानायमोनबा आं थैखागौमोन मिथिबाय आरे आंनि बिमा बिफाखौ अमा बेपारि माबा बेपारि न'आनो गैया लेट्रिनानो गैया मा बुङो आयु आरे जागोन ना भाइ मिथिबायना न'फोरखौल' मोजां खालामनानै गथ' गथायखौ जुदि फरायनायाव जुदि मोजाङै गोसो होआबा माबायदि जानो नोङो फार्स्टआव गथ' गथायनि फरायनायखौथ' माबा नांगोन ना आरे जोंनि मामा बाबाया बहुत बेबायदि ट्राइ खालामबायब्रा जोंखौ मोजां लाइफ होनो जोंखौ मोजां लाइफ होनो थाखायनो दिनैसिम जोंनि न'आ 2005 ना 4आवनो लुनाय न' बेखौ ना कालार होनो हादोंमोन ना सिलिं होनो हादोंमोन खिन्थु आं सैथोआव थानायखाय दिनै इसोराबो आंजों लोगोसे होफानायखायनो थाइसे थाइनै खामायनायजोंनो दायो कालार हाबाय फल सिलिं होनो हाबाय मिथिबाय दा बेखौ नों मेगन सानानै लाब गैयाना आरो बिनि उनावहाय आंहा नों भाइरेल खालामबाय आंखौ नों बदनाम खालामबाय दे जियानो जा बदनाम खालामबाय जोब्बाय बेनि उनावहाय आङो मोजां लाइफ पार्टनारबो मोनबाय आंजों सब स्टेपआवनो आंनि 1 स्टेपआनो जा 2 स्टेपआनो जा सब खामानियावनो आंखौ सापर्ट होयो आंखौ इमान अनो बेबायदि नुनानै नों बहुत जेलेस जानो हागौ बाट बे आंनि खोथा आं सोरजों रिलेशनशिपआव थायो सोरजों मायो बेफोरबायदि खोथाफोरखौ ससियेल मिडियाआव बुंबाय थानानै गोदोर खालामलांनानै जेबो लाब गैयाथ' जाम्बा बायदिले आरो गावनि बैसोखौ थगायलायना लायो हो नोंखौ पुरा सरि नोंखौ पुरा बडि गोनांखाय माबाखाय मा होनो आंजों रिलेशनशिपआव थानाय समावनो माथो नोंहा 30 years जाबायमोन ओमफ्राय दाख्लै लाइफआवलाय माथो 31 yearsल' होनना बुंखो दासिमथ' नोंहा 33 जाबायना बैसोफोरखौबो थगायलायनांगौ आरो माने आं सिगाङाव मिथियामोन नोङो ओरैबायदि थगायसुला आरो दा 1 to 100 मिथिबाय आरो A to Z मिथिबाय जेबो नङा आं नोंखौबो गाज्रि होनाखै नों नोंनि जायगायाव एकदम राइट आं आंनि जायगायाव एकदम राइट स' आं मा लुगैयो जास्ट आं नोंखौ लुगैयो मा नोङो मटिभेशनेल भिडिअ बानायनो बानाय नोङो ब्लगिं खालामनो खालाम आंबो खालामनो आंहाबो इउटुब चेनेल दङ आंबो खालामगोन स' मा नों नोंनि पार्सनेल लाइफ बा आंनि पार्सनेल लाइफनि खोथाखौल' जास्ट होनाङा आं बेखौल' लुगैयो बास प्रफेशनेल भिडिअ बानायदों प्रफेशनेलि था
आरो जिथु लावदुमनि खोथाखौ बुंगासिनो लावदुमाबो पास्ट लाइफ दङ गावनि पास्ट सबाबो पास्ट लाइफ मोनसे थाखायो न पास्टआव माबा मोनसे जालांनाय स' बेनि लाइफखौ बे मिथिखायो आरो बिस्रा न'खरनियाबो मिथिखायो स' बेयावहा नोंहा बुंबाय थानांगौ जेबो दरखार गैया आरो मालायनि पार्सनेल लाइफनि खोथाखौ एसेबां सानबाय थानो दरखार गैया गाव भिडिअ बानाय गाव साक्सेस जालां बास मालायनि पार्सनेल लाइफनि खोथाखौ नों एसेबां सिन्था खालामबाय थानो लावदुमनि खोथाखौ एसेबां सिन्था खालामबाय थानो नोंहा माने दरखार गैया माने ओरैबायदि फ्रास्ट्रेटेड ना मानसियानो माने मा खालामगोन माने ओरैबायदि जाम्बा आं बुंहरबाय जे नोङो पार्सनेल लाइफखौ आंखौसो बुंहरबाय आंहा नोंसिनि रिलेसनशिपआव आंहा जेबो बुंनांगौ गैयाबालाय मानोथो पार्सनेल लाइफनि खोथाखौ दिहुनबाय थादो जाम्बाबानो बुंबाबो मानिया इमान अननानो नोंनि साख्रिया थांगोन नोंनि साख्रियाथ' बारा दिन गैखाला र' 3 years ना माल'खासै नों रिटायार जाखासिगोन स' आंबो सानबाय आंखौ बरबाद खालामबाय दा आं जुदि नोंनि साख्रिखौबो जाना होयो स' नोंजों आंजों डिफारेन्सआ मा थाखो नङा होमबा दे जि जालांबाय जोब्बाय दिनै नै 2 years जालायलांसिगोन अब्ला नों इफोर खोथाफोरखौ मा बुंबाय थानो मा दरखार जेनेबा आरे गावबागाव लाइफ गावबागाव थाफिनना केसखौथ' आं दासिमबो डिसमिस खालामाखै मानो होनबा आं नोंनि सायाव फोथायनाय गैखाया भाई नों जेब्लाबो आंखौ बिदिनो टर्चार खालामबाय थाखागोन नों जे हल लाइफ आंखौ बिदिनो डिस्टार्ब होबाय थाखागोन आंनि लाइफखौ नों माने सान्ति थानो होखाला आं मिथिखायो ओरैबायदि इमान 33 आंदो मोजां मोननाया र' आं 2018 नोंजों रिलेशनशिपआव दंमोन स' नों बे टाइमावनो नोंनि बार्थडे सेलिब्रेट खालामलायलायदोंमोन बे टाइमाव थेंक गड इउटुब चेनेल गैया इउटुब चेनेल थानायमोनबाथ' 30 yearsनि हेपि बार्थडे होननानै होलायलायगौमोन खिन्थु नों दा 31ल' होना मानो थगायनांगौ जाखो देलाय आरे एजआ जिखियानो जा नों नुनायाव फिट थाबानो जाबाय माथो बेखौनो थगायलायनांगौ आरो आंहा दासो 31 years जादों होननानै मिनिनोसो ओंखारो आरो आंखौसो उल्था बुंबावलायबाय स्टेज प्रग्राम खालामदोंमोन स्टेज प्रग्रामाव थांनानै जोहैगौमोन आङो जालायबावो लाजिया नोङो कमिटिनि मानसिफोरदो दान्दा गोलाव लालायनानै होसो जानानै लासिं सिंनो बै कमिटिनि मानसि नोंखौ दा नोंनि भिडिअखौ नायदोंबा नोंखौ मा सानगोन देलाय लासिं सिं जि खारबायब्रा लासिं सिं एक्टर मानसियानो मानसिफ्रा मा जाखो होननानै जि नाहरबाय दाबो दङ माबाया बे आङो भ्लगिं भिडिअ खालामदोंमोन बे माबायाव जादोंमोन बरमायाव जादोंमोन आरो एग्रिकालचारनि मिटिं जादोंमोन बेयावहा आंखौ पारफर्म खालामनो लेंदोंमोन बेयावहा जि दान्दा गुलु लानानै होसो जाबाय लासिं सिंनो ओमफ्राय गावहासो आंखौ बुंना लाबायब्रा सोर आलिशा नोंबो बुरैनो बिराद गाज्रि थगायदो आब' इयारखौ आरे थगायाखै आङो जोंहानि न' खाथिनि मानसिफोरखौ सोंहैथां आं नुनायाव लोदोदो गोदोर जानो हागौ 24 years होननानै आं थगायाखै मिथिबाय जोंहा टेक्लानि बार्थडे जायाखै होमबा जोंहा टेक्लायाथ' दा 22 जाबायना जोंथ' एखे समान ना बे 2 yearsल'सो उन्दै टेक्लाखौ 2 yearsनि दाख्लै बार्थडे सेलिब्रेसन खालामनायावबो बुंबायब्रा दासो बोरायनो 22 जादों जाल्लायाव आरे सोरबा उन्दैबाबो गोदोर हालदांग्रा थायो जाम्बासो मानसिफ्रानो माखासे आरे आं जानानै थांखांनाय खोथाफोरखौ बुंनो गोसो गैयामोन बाट बेनो माने लाइफआव फैनानै माबा माबि बुंबाय थायो आरो बेखौनो मानसिफ्रा माबा माबि आंनावसो बुंहरफिनबाय थायो ओंखायनो रागा जोंनो ओंखारोना बिदि गावबागाव लाइफ गावबागाव सान्थि थादोब्रा माथो लाइफआ बहुत बिउटिफुल बे लाइफखौ ओरैनो मोनाखै गावबागाव लाइफ गावबागाव थाना नोंबो नों जौगालां आंथ' नोंखौ सानसेबो बुंफेराखै भिडिअआव फैनानै उमुक तुमुक होननानै आरो माखासे मानसिफ्रा आंखौ नक्टा कमेन्ट्स खालामग्राफोरा आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामना ला आंहा जेबो बुंनांगौ गैया आंखौ मोजां मोनाबा आरो आंनि सिगाङावहाय वर्डलेस कमेन्ट दा होफै आंनि भिडिअआव फैनानै वर्डलेस कमेन्ट दा होफै आरो माखासे मानसिफ्रा माने गावनि पार्सनेल लाइफखौ फकास खालामालासिनो खालि मालाया मा जादों उमुगा उमुक लाइफ होबाय उमुकनि गारलायनाया बेबायदिसोमोन नामा माने शिटखौ रायलायनो जाय मोजां मोनो बेबायदि मानसि आंनि चेनेलाव दा आं मोजां मोना बेफोरबायदि
आं बायो आं लाइफआव बेफोरबायदि बेकार ओरैनो नांलायलाय खमलायलाय बिदि थानो बायो आं जास्ट नोंखौ बे लाइफनि गेजेरजों आं मोनसे रिक्वेस्ट खालामदों जे आंनि पार्सनेल लाइफनि खोथा दा बुं नोङो जि खालामो नोङो जानाय भिडिअ खालामो माबा भिडिअ खालामो माबा मटिभेशनेल भिडिअ खालाम बाट नोङो आंनि खोथा दा लाबो जि जालांबाय आरो बुरखांफिननांला आरो आंनि लाइफआव बिराद हेपि आरो आं जुदि इमान गाज्रिबा आं जुदि इमान गाज्रिबा आंखौ जुदि नांथिं खालामबा आंनि खोथा रायलायबाय थाना माला आरो मोजां मानसिया आरो मोजां मोननाय टाइमावहा आं नोंनि थाखाय बिराद सनामोनब्रा हिरामोन दा नालाय दा हांगार फिथर जाबाय हांगार फिथरनिबो मा दंबावो बेसो दा रावबो मोजां मानसिया गावनि एक्सखौ बेफोरबायदि खालामबाय थायाथ' मिथिबाय आरो नों इमान सादुमोनबा नोंखौबो आं गारामोन नोंनि मथे नोंजों हाबा जानांगौ जास्ट माने न'आवहा ओंख्रि संनानै थाबाय थानांगौ बाट आं बेबायदि टाइपनि नङा जोंनि बिमा बिफाया बहुत खस्थ' खालामनानै जोङो फोरोंदो स' जों बिसोरनो बेटार लाइफ होनाया जोंनि बे मोनसे रेसपन्सिबिलिटि जेरैहाय नोङो दा साख्रि लानानै नोंसा नोमा नोफाखौ जाहोगासिनो थिग बेबायदिनो आंनिखौबो मामा बाबाखौ जाहोनांगोन आं सयज' खालामनो हायो आंखौ नों जियानो खिन्थु जोंहा मामा बाबाखौ इमान गाज्रि राहरनायावहा आं सयज' खालामनो हाया नोंखौ मिथिबाय हा बेनि थाखायनो माथा गरम जायो इमान इसोरा इमान मोनसे मोजां लाइफ होदो बेनि थाखायनो खालामनाय गानबोखौ मोनसे आं बहुत दिननिफ्रायनो बहुत सयज' खालामनानै दंबाय थायो आरो नों बुंदों जे हिन्जावसा मानसि नालाय हिन्जावसा मानसिया गाबना गुरै बा हौवासा मानसियाबो सोरबा गाबो दुखु जाबा बेबायदि नङा जे हिन्जाव मानसियाल' दुखु जाबा गाबो बेबायदि नङा हौवा मानसियाबो गाबोब्रा दुखु जाबा मिथिबाय आरो नोंनि गोसोआ बिराद अन्थाइ बिखा जानो हागौ बाट माखासे हौवासाफोरा दुखु जाबा मोदै गखायो थिग बेबायदिनो आंहाबो गदोंमोन सानसे समावहा दुखु जानानै खिन्थु बे नङा जे आं गाबनानै भिडिअ बानायबा नोंथांमोननिफ्राय आं सापर्ट मोनगोन नोंथांमोननिफ्राय आङो सिम्पेथि गेन खालामनो नागिरदों बेबायदि नङा बे गोसोनि खोथा बे जुदि गोसोआव मालाबा बिराद दुखु अट'मेटिकेलि बिदि मोदैया ओंखारखायो बेबायदि नङा जे नाटक खालामदों एक्टिं खालामदों गाफ्ला थिनानै नोंथांमोननि सापर्ट नागिरदों बे मिथिबाय बेबायदि हिन्जाव हौवा फ्रेन्डखौ लानानै नोङो सापर्ट लुगैनाङा आं जेब्लाबो बुङाखै जे आं हिन्जाव मानसि आंखौ बिराद माबादों आंखौ सापर्ट खालाम आं बेबायदिबो होनाखै आरो जों सानैनि गेजेराव जा खोथा जालायदों जों सानैयाल'सो मिथिगौ बेयावहा थार्ड पार्सना मिथिबाय आरो दा जेनेबा माखासे मानसिफोरनि थाखाय आंखौथ' मिथिखाजोब्बाय स' आङो मा दायो एकदमबारे लुजार बयफ्रेन्ड मोननांगौ जेनेबा लुजार बेबायदि होननानै माखासे मानसिफ्रा लुगैयो आं बेखौबो मिथियो कमेन्ट खालामनायनि गेजेरजों आंखौथ' इभेन बेबायदि कमेन्ट खालामो नों मानो फासिना थैयाखै दाबो नों मानो दाबो लाजिनानै मानो फासिना थैयाखै आरे आं फासिनांना थैगोन दे हो नों आंनि मामा बाबाखौ जाहोफैगोन ना दे बुं नों जुदि आंनि मामा बाबाखौ थैजासिम 100% जुदि नोङो मोजां लाइफ होगोन होननानै बुङो मोजाङै जाहोगोन लोंहोगोन खुसियाव थाहोगोन जोंहा मामा बाबानि मोखाङाव जेब्लाबो मिनि खुसि थाहोगोन होननानै जुदि नोङो 110% गेरेन्टि होयो अब्लाना आं दिनैनो फासिना थैगोन मिथिबाय नों जुदि बेखिनि रेसपन्सिबिलिटिखौ लानो हायो जाय आंखौ बेफोरबायदि कमेन्ट्स खालामो जे नों दाबो लाजिया नामा नोंहाथ' भाइरेल जाखांजोब्बाय नोंनिखौथ' नुखांजोब्बाय नों लाजिया नामा नों दाबो थैयाखै नों दाबो फासिना थैयाखै बेफोरबायदि कमेन्ट्स खालामग्राफोरा दिनैयो आंनि सिगाङाव डाइरेक्ट फैनानै बुंफै जे नोंनि मामा बाबाखौ आङो थैजासिम मिनि खुसि दोनगोन थैजासिम आङो जिउ खुंहोलांगोन बिदि होनना बुंबा आं दानो फासिना थैगोन आंहा जेबो बुंनांगौ गैया बेयावहा मिथिबाय नोंसोरबायदि मानसिया बेबायदिनो ना आं मानो गाबनो बुंबा आं नांलायाखै आं जास्ट बुंदोंसो बेखौ आं
बेखौ नांलायनो थाखाय लाइभ भिडिअ फैयाखैथ' आं बेखौ जास्ट बुंदोंसो बे इमान थगायनो लाइभ भिडिअ होगासिनो जुदि मानियाबाथ' आरो केसआव थांफिननांगोन आङो नांलायनो थाखाय लाइभ भिडिअ होआखै आं जास्ट बुंदोंसो इमान थगाय जि जालांबाय थाबाय होननानै आं केसखौबो स्टेटमेन्ट होयाखै माबा होयाखै जि जाबाय थादो होननानै आंथ' नोंनि भिडिअखौ नायखाया आंखौ बेलेगासो हरो नै नोंखौ बिदि बुंहरदो होननानै खिन्थु आं नोंनो बिदि नांलायबाय थानो गोसो गैया नोंनि लाइफ नों हेपि था आं आंनि लाइफआव थागोन आंखौ जास्ट आंनि पार्सनेल लाइफनि खोथा जेबो बुंनाङा फैनाया थैखाबाय माथो आदा बुथारखायो नोङो बे आदाया थैनो थाखाय बारा गोरा नङाथ' मिथिबाय आरो थैबा खिन्थु गावखौ लिरना गालांखानांगोन सुइसाइड नोट खिन्थु बे जोंहा मामा बाबाया जोंखौ इमान खस्थ' फरायहोबाय फरायबाय गावसोर मोनाखै जोंखौ ग्रेजुएसन जोंखौ मास्टार डिग्री फरायनो थाखाय बहुत खस्थ' खालामबोबाय आरो बेसे दुखु होबावनो साननै सानथामाव लोगो मोननाय मानसिनि थाखाय थैनानै बेसे बिमा बिफाखौ मिनिब्रा माखासे मिनिग्राफ्रा मिनि जेब्ला नोंसिनि न'खराव जागोन ना आं बेखौ बुङाखै जे आं जेब्लाबो राइट मिथिबाय माबा मोनसे जाहोनाव जोंहा ब्रेकआप जालांबाय खिन्थु आं जेब्लाबो नोंखौ चिट खालामाखै आङो कामाख्या थायो जेब्लाबो आं नोंजों रिलेसनशिपआव थानायावहा आं गुबुनजों जेब्लाबो एफेयार लायाखै जेब्ला रावजोंबो एफेयार गैयामोन आंहा सोरबा जुदि दङबा डाइरेक्ट बुंफै ओइ जेम्स नोंनि गार्लफ्रेन्डआ नोंजों रिलेसनशिप थानायावहाय आंजों एफेयाराव दंमोन बिदि होननानै आंजों लाइन मारियोमोन होननानै बुंफै सोरबा दङबा रावबो बुंनो हाया मानोना होनबा आं रावजोंबो लाइन मारिखायाखै आरो आं जुदि इमाननो गाज्रि हिन्जावसामोनबा नोंखौ अपेन रिलेसनशिपआव थानानै आं ससियेल मिडियायावहा फट' होनाय नङामोन मिथिबाय आरो नोङो दिनैसिम नोङो बुंनो हानाय नङा जे आंनि फनावहा नोङो सोरजोंबा मेसेज गेलेफेरनाय बा सोरजोंबा आङो नोंखौ चिट खालामनाय नोङो दिनैसिम आंनियावहाय मेसेजबो नुनाय नङा दिनैसिम मानेथ' दाथ' जोंनाथ' रिलेसनशिप गैखाला जेब्ला रिलेसनशिप दंमोन नोंथ' अपेनलि आंनि फनखौ नायोमोन आरो नों दिनैसिम बुंनो हानाय नङा जे आंनि फनावहा नोङो नोंखौ चिट खालामनाय बेफोरबायदि मेसेज नुनाय होननानै नों जेब्लाबो बुंनो हानाय नङा मिथिबाय आङो बेयावहा गाबनानै नोंथांमोननि सापर्ट बा नोंथांमोननि माबाखौ सिम्पेथि गेन खालामनो लुगैयाखै मिथिबाय बे अट'मेटिक ओंखारखायो बे बिदि नङा जे हिन्जाव मानसियाल' गाबबाथाय मोदै ओंखारो बेबायदि नङा हौवा मानसिफ्राबो ओंखारो खिन्थु इजि थैनाया एसेबां गोरा नङा आरो आंथ' आदा थैखानाय मानसिखा 1.5 बोसोर सिगांनो आदा थैखानायखा आङो बिनि उनावबो बेफोरबायदि बुंनाय मानसिखौना जेब्ला नोंनि फिसाजो जागोन आं बेखौ बुङाखै जाथों बाट जों सानैनि गेजेरनि खोथाखौ जों सानैयाल'सो मिथियो बेवहाय सोर मा फान्दायनानै माबायसा बुङो बे गावबा गावनि खोथा खिन्थु बेयावहा जुदि सोरबाफोर मिथिया हसिया डाइरेक्ट माबा माबि बुङोना बहुत दुखु मोनो बिदि बुंग्रा मानसि थाखायोब्रा
आरो बुंग्रा मानसि थायोबा जोंनि बिमा बिफाखौबो नायफिना जोंनि बिमा बिफाया बेसे उन्दैनिफ्राय जोंखौ इमान खस्थ' खालामनानै फरायहोबाय मा होबाय जों दिनै जुदि बेटार लाइफखौनो होनो हायाबा जों मा जाखो जों जोनोम लानानै मा जोंनि मा रेसपन्सिबिलिटि थाखो ओंखायनो आङो आंनि जि थांबाय नोंथांमोनखौबो आं रिक्वेस्ट खालामो जे आंनि पार्सनेल लाइफ बा आंनि थांखांनाय खोथाफोरखौ रावबो बेफोरबायदि बुंखांफिना आरो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नाय आरो नायनो मोजां मोनाबा आंनि भिडिअखौ नायनाङा आरो आंखौ कमेन्ट्सबो खालामनाङा आरो साबस्क्राइबबो खालामनाङा आं बेखौ बुङाखै जे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आंखौ नाय आं बेखौ बुङाखै जास्ट आं माबायसा माने आं लाइफआव मा खालि मामा बाबाखौ हेपि थाजानो लुगैयो बास आंनि एम इन लाइफआ बेनो आंनि माबाया बेनो आरो बिफं सासे दङ बास बिफंनि लाइफखौ मोजां खालामनांगौ बास बेनो आरो सोरबाफोर जुदि आंखौथ' बहुद होनो गल्ड डिगार माबा डिगार जेनेबा आंथ' लावदुमखौ मोजां मोननाय टाइमावथ' आं बिदि बेंक बेलेन्सखौ सोंनो थाङाखै आरो सानसेबो आं बिनियाव फैसाबो बिफेरा मानो होनबा आंहा सोलिनो हानाय आंहा गावनि आन्था दंखायो आरो जेम्सआबो दिनैसिम आंखौ बुंनो हानाय नङा जे मानसिफ्रा सानो जे बेथ' आर्मि साख्रि मावो बिनियावथ' बिराद फैसा जाबाय माबा जाबाय आरो जोंनाबो न'आ एसेबां गाज्रि कन्डिसननि नङा मिथिबायना आं जे मालाय हौवानियाव फैसा बिनानै बेफोरबायदि जानो मानो ओमफ्राय बहुतआनो सानो जेनेबा बेथ' साख्रि मावो इभेन बेनियावहा बे जिमानखिनि फैसा थानाय थायो बेयो आं बिनियाव सोंफेरानो दिनैसिम आं बेसे सेलेरि मोनो बेखौनो सोंफेराखै बेखौनो मिथिया आं आरो जाय नायनो बायो जास्ट इगनर खालाम आंनि चेनेलखौहाय नायनाङा आं जास्ट बेनोल' आरो आं जास्ट मा लुगैयो आंनि पार्सनेल लाइफनि खोथा जेबो बुंनाङा आं जा दङ आं बिराद हेपियाव दङ आंनि पार्सनेल लाइफनि जेबो बुंनाङा जेम्सआनो जा बा सोरबा इउटुबारानो जा बेलेग टपिकआव भिडिअ बानाय जास्ट आंनि पार्सनेल लाइफनि खोथाखौ दा बुं प्रफेसनेलि बुंनो हागोन बाट पार्सनेल लाइफनि खोथा दा बुं आं बेखौनो लुगैयो आं जेब्लाबो चिट आं बेखौ बुङो आं जेब्लाबो जेम्सजों रिलेसनशिपआव थानायावहाय आं रावबो सेंग्राजों बिदि चिटबो खालामाखै आरो बियो सानसेबो आंखौ जुदि आं इमान गाज्रि हिन्जावसामोनबा आरो सोरबा जुदि रिलेसनशिपआव थानायाव हौवासायानो जा हिन्जावसायानो जा जुदि थगायोबा ना सानसेबाबो मबाइलावहाय नुखायो मेसेजानो जा कलानो जा खिन्थु सानसेबो जेम्सआ आंनि फनावहा सानसेबो बिदिबो नुफेराखै सानसेबो बिदि फन कल्स बेबायदिबो मोनफेराखै बे बुंनोबो हानाय नङा आरो जुदि बुङोबा बे थगायनानै बुंदों आरो बेसै नोंखौ आङो जेलाव हरनो होनबाबो हायोमोन नोंनि साख्रिखौ थांहोनो होनबाबो हायोमोन केसआ अलरेडि दाबो रेजिस्टार जाना दंखायो खिन्थु स्टेटमेन्ट हैनायमोनबासो स्टेटमेन्टखौ आंखौ मेमा आंथ' बे पानबाजार उमेन पुलिस स्टेसनावसो केसखौ होदों नालाय ओमफ्राय मेमा बुंहरबाय थाबाय जे তুমি স্টেটমেন্টটো দিব আহিছোৱা তেতিয়াই হৈ যাব মানে ओमफ्राय न'आवबो सोंहैबाय एड्रेसखौ मानो होनोबा जोंहाथ' सिगाङावनो 6 मान्थ सिगाङावनो जोंना ब्रेकआप जाखांबाय स' आं बेनि रेजिमेन्ट बेनि एड्रेसखौ मिथिया आरो ओमफ्राय उनावहा पुलिसा सोंबाय मा एड्रेसखौ नांगौ बिदि होननानै ओमफ्राय उनावहा आं पुलिसखौ बुंबाय आरो इमान 1 इयार जालांबाय दे जेबो नंला दे मेम खिन्थु आं केसखौ डिसमिस खामा मानो होनोबा आं बिनियाव फोथायनाय गैया बे माबा नङा माबा मोनसे आंखौ ससियेल मिडियायाव खामखाबाय थाखागोन मानो होनना बुंबा इमानखिनि आंखौ जेब्लानोखि बे बुंहरनाय नों जुदि आंजों रिलेसनशिपआव थायाबा आं नोंखौ बिदि भाइरेल खालामगोन इभेन जोंहा फंबायनियावबो बुंहरबाय माबानियावबो बुंहरबाय ओमफ्राय बुङो मा ओमफ्राय आं बुंबाय ओहो आंना अलरेडि नोङो इमान गारलायखांनानै आंखौ फन खालामलामोन स' दिनैयो मानो नोंसोरथिंनि मानसिजों रिलेसनशिपआव थादो होनना मिथिनानै मानो आंखौ कल खालामफिनगो इमान दिन नों आंखौ कल खालामालासिनो थादोंमोन स' दिनै नों मानो आंखौ कल खालामफिनखो बेबायदि बुंबा मा होनखो नङा नोङो जायजों रिलेसनशिपआव थानो था बाट आं जेब्लानोखि सुटियाव फैयो नों आंजों हटेलाव थानांगौ बाट माबायदि पसिबल बेबायदियालाय जेब्ला जोङो सासे मानसिजों रिलेसनशिपआव थायो थारमाने मा बे मानसिजों जोङो जिउयै माहामै मोजां मोननासो रिलेसनशिपआव थायो बेबायदि नङा जे सोरजोंबा बयफ्रेन्डआ सोरजोंबा जोङो थागोन जास्ट उन्दुनोल' मोजां मोनाखैथ' जेनेबा आं अलरेडि सासे मानसिजों रिलेसनशिपआव थाखाबाय आरो रिलेसनशिपआव थानानै आं नोंदोंलाय माबायदि हटेलाव थानो स' बिनि बुंनाया बेयावनो भाइरेल खालामनाय आरो जे सुटियाव फैबाथाय गावजों थांमोन ओमफ्राय बयफ्रेन्डआ जायखौनो लायामोन बेबायदि सोरबा पसिबल जायो नामा इभेन आं बिसा बिब'खौबो कल खालामना बुंहरबाय डाइरेक्ट खिन्थु मानिया
बेनो मानिया बिब'फोराथ' बुंबाय औ जागोन दे जोंबो लुगैया आगै नोंसोर सानैनि गेजेराव बिदि माबानाया दावराव दावसि जाबाय थानायखौ जोंबो लुगैया जेनेबा नोंसोर सानैनि गेजेराव मा जालायदों जोंथ' मिथिया नोंसोर सानैयानो सल्भ खालामना ला जेनेबा बिदि बुंहरदोंमोन होमबालाय औ खिन्थु स्टेटमेन्ट होनाय मोनबाथ' दाहालागि मा जाबायमोन खिन्थु नोंजों आंजों डिफारेन्सआ मा थागौमोन जेबो थानाय नङामोन आंबो नोंखौ केस होनानै केसथ' होखाबाय दे होखानानै स्टेटमेन्ट हैनाय मोनबा नोंहाबो साख्रिया थांगौमोन अब्ला नोंसा न'आवहाथ' मामा बाबा दोङो आब'मोन दोङो मा जागौमोन बेबायदि आरो एसे फिउचारनि खोथाखौबो साननांगौ आरो हे आंल' नङा लावदुमाबो कत्त बुंहरबाय नोङो फंबाय नोङो जुदि बिदि भाइरेल खालामनानै मा लाब जानो नों भाइरेल खालामबा नोंहाबोथ' साख्रि दङ नोंहाबोथ' साख्रिया थांगोन अब्ला मा जागोन आरो नोंहाबोथ' सनमान दङ बेहाबोथ' सनमान दङ मा जागोन आरो नोंबोथ' सासे आर्टिस्ट बेबोथ' सासे आर्टिस्ट मा जागोन नोंस्रा इदि होननानै ब्रेकआप पेटसाबाथ' जाखायो इदि होननानै खिन्थु बिदि होननानैसो बिदि खालामनांगौ बिदिथ' नङा आरो इमान गियालासिनो खालामबाय ओमफ्राय जेब्लानाखि पुलिसा गावसानाव थांबाय अब्लाना आंखौ फन हरबाय जल्दि केसा डिसमिस खालाम ओमफ्राय आं बुंहरबाय होमबा नों मानोथो आंखौ बिदि खालामनाय नोंथ' गियामोननो पुलिसखौ नोंहाथ' साख्रिया रिटायार जाखासिगोन बेखायनो गियाब्रा बियो साख्रियाथ' अलरेडि 3 years ना 2 years ल'खासैना बेना रिटायार जागोन बेखायनो गियाब्रा बियो मिथिबाय जि खालामगोन होनबाबो आरे नों नोंनि लाइफआव थादो आं आंनि लाइफआव थागोन जास्ट बेनो आं मानियो नों अननाया बहुत अनोमोन आंखौ खिन्थु जाबायदि नों आंजों खालामबायना बेफोरबायदिखौ रावबो खालामनो हाया आरो स्पेसियेलि आं हाया बेबायदि खालामजानो आरो अलरेडि केसखौ होबाय केसखौ होनानै बे गुवाहाटीनि माबाया पुलिसा बुंहरबाय जे बरबरि थानायावहाय खिथाहरबाय बिदिनो बरबरि थानानि मानसियाबो थांबायमोननो आरो दा मा जाखोथाय मिथिला आरो मैयाबो आं पुलिसखौ कल खालामबाय जे बायद' एनुका आकु दि আছে आं माने मा लुगैयो जास्ट आं नोंनि साख्रिखौबो थांजानायखौ लुगैया नों नोंनि लाइफआव हेपि था जि जालांबाय नोंथ' आंखौ अलरेडि बरबाद खालामखाबाय नोंथ' आंखौ बुथारखाबायानो आरो बिनि उनावबो नों मा लुगैयो जेनेबा मा लुगैयो आंनोबोथ' नोंखौ नांखाला नोंनोबोथ' आंखौ नांखाला अब्ला जों सेपारेट जाखाबाय आरो नै दिनै बेसेबां बोसोर जालायलांसै 2 years जालायलांसै अब्ला नों मा लुगैयो जेनेबा नों नोंनि लाइफआव थादो ना हेपियै आं आंनि लाइफआव थानोसै आंथ' नोंखौ जेबो डिस्टार्ब होआखै आरो आंथ' नोंनि थाइसेबो फैसाबो जायाखै नों जिबनाव बुंनो हानाय नङा जे गेमस्ट्रिया आंनियाव बिदि फैसा लादों इभेन आं नोंनो फ्लाइटनि टिकेट दानलायलायनाय आरो मा मोनसे मिन्थावना खोथा पुलिसानो मिनलायलायदो मिथिबायना बे केसनि माबा थाया होमबा डकुमेन्टस होनांगौ ना जेनेबा केस होबाथ' डकुमेन्टस होनांगौ बे डकुमेन्टस होनायावहाय बिदिनो मालाबा जेनेबा आंनाव जेनेबा रिसार्च सोनाय माबा सोनाय मालाबा आं बेनाथ' नेटवर्क गैयि जायगायावसो थायो ओमफ्राय मालाबा बिदिनो आं रिसार्च सोना हरो आरो मालाबा बे नेटवर्क थानाय जायगायाव थाबाथाय आंनिया जोब्रबबा बे रिसार्च सोना हरो बे रिसार्च सोनायनि जिथु 500 600 ट्रान्सफार खालामना हरनाय बे ट्रान्सफार खालामनायखौनो प्रिन्ट आउट खालामनानै पुलिसनो होदो पुलिसा आंखौ मिनिबाय हेरे तुम्हार बयफ्रेन्ड केनुका आसिले 500 600 टकार बस्तुटुए डकुमेन्ट्सआव दि दिसे होननानै ओरैबायदि लाजिबाय आङो बिदिबाथ' आंबोसो नोंनि जेनेबा एज ए डकुमेन्ट्स होनो हागौमोन नोंनो आङो एसेबां 15,000 16,000 फ्लाइटनि टिकेट दाननानै हरदों बेखिनिखौबोथ' आङो नोंनो स्क्रिनशट खालामनानै हरनो हागौमोन खिन्थु आं मानो होआखै बेफोरबायदिया मोजां मोनलायनायाव जाखायो जेनेबा रिसार्च सोलायनाय नोंबो आंनो मालाबा सोना हरबाय बा आंबो नोंनो मालाबा सोना हरबाय बेबायदियाथ' जाखायो बेखौथ' माबा डकुमेन्ट्स होनायावहा प्रिन्ट आउट खालामनानै होबाय पुलिसा मिनिलायबाय आरे तुम्हार बयफ्रेन्ड केनुका 500 टकार बस्तुटुए प्रिन्ट आउट কৰি কিনে দিছে ডকুমেন্টছত होननानै পইसा खुवा বুলি होननानै जि लाजिबाय आङो ओमफ्राय आरो मा बेथ' बे थांबाय डकुमेन्टस होबाय माबाय थांबाय ओमफ्राय उनाव आंलाय सानबाय जेबो नंला दे केसा केसैनो थाथोंसै उनाव माबा मोनसे जायोबा जाथोंसै बेबो मोजाङै थाथोंसै होननानै दलद थाबाय आरो माबा फेसबुकाव माबा पोस्ट होयो आरो लाइफआव फैनानै माबा पोस्ट होयो इमान माने थार्ड क्लास मानसि माने दिना लाइफआव एसे सुखु सान्ति थानो सोलोंदोब्रा नोंहाबो मामा बाबा दोङो आब'मोन दोङो आब'नि फिसाजोमोन दङ आरो नोंखौ आङो उनावसो मिथिबाय जेम्सआ आंनिल' भाइरेल खालामनाया फार्स्ट टाइम नङा बेनि फार्स्ट गार्लफ्रेन्ड आं नामखौ मिथिया बिसोरनि गावसिनि जायगाथिंनिनो बिसोर गावसिनि जायगाथिंनि मानसिफ्रानो बहुतानो बुंबाय आंखौ गावनि फार्स्ट गार्लफ्रेन्डखौबो गावखौ बिदिनो माबा मोनसे जालायनानै बिदिनो हाबा जाबायनो गुबुनजों हाबा जानायावहा गावसिनि इन्टिमेट जानाय फट'खौ गावनिखौ स्टिकारखौ होथेनानै हिन्जावसाखौ भाइरेल खालामबाय माने भाइरेल खालामनाया बेनि थैयावनो हाबना दंखायो खोमा
गावसा बिब'नि फिसाजोफोरखौ जुदि सोरबाफोर मोजां मोनसिनानै जुदि बेफोरबायदि इन्टिमेट जानाय फट' बा भिडिअसफोरखौ होना होयोबा गावा माबायदि मोनगोनथाय मिथिया जोंनि फंबायफोराथ' हाजासे गाबबाबो दा मालायनियाव बा ससियेल मिडियायाव फैनानै बुंनानै माबा मोनसे लाब मोनगोन नामा मिनिगोनसो माखासे मानसिफ्रा जेनेबा माने भाइरेल खालामनाय बुस्थुआ गावनि सिगांनि गार्लफ्रेन्डखौबो माने गावजों माबा मोनसे जानानै ब्रेकआप जाबायनो ब्रेकआप जानानै बेलेगजों हाबा जाहैनायावहा माबा खालामबाय भाइरेल खालामबाय आरो दा सोरखौबा भाइरेल खालामबावो मिथिला आरो बै हिन्जाव बै टाइमावथ' बे बहुत सिगांनि खोथा 5 years 6 years बेसे जाखोथाय मिथिया हा साख्रि गैयामोन आरो बे टाइमाव साख्रि गैयि टाइमावबो बेबायदिखा बिराद डेन्जार नुनायावनो बिराद डेन्जार खाना बिराद डेन्जार हा माने गावहा साख्रि गैयामोन नालाय जेनेबा दै सबबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ मोजाङाव थांजानो लुगैयो बेबायदि नङा दै खालि साख्रि आल्लाजोंल' बा सोरबा बिजनेसमेनजोंल' बिदि नङा सबबाबो जेनेबा गावनि न'आवहा जुदि दुइखौ होनो हादोंबा सबबाबो गावनि फिसाजोखौ मोजां न'खराव थांजानो लुगैयो नोंबाबो आंबाबो जुदि आंहाबो फिउचाराव फिसाजो जागोन आंबो मोजां न'खराव हरजानो लुगैगोन थिग बेबायदिनो माबा मोनसे जानानै ब्रेकआप जालायबाय खोमा ओमफ्राय बेलेग साख्रि आल्ला हौवाजों हाबा हरबाय जेनेबा बिमा बिफाया जेम्सनि सिगांनि गार्लफ्रेन्डखौ ओमफ्राय बेहाबा मा गावजों मा उन्दुलायनाय ना मानाय फट' मा मिथिला जिखुनु इन्टिमेट जानाय फट'खौ गावनिखौ स्टिकार होथेनानै भाइरेल खालामबाय बे टाइमावथ' बारा फन गैयामोन ना ओमफ्राय गावसिनि जायगानि मानसिफ्राल' मिथियो आरो इमान इदि माने मानसिया बिराद डेन्जार माने गाव जुदि मोननो हायाबाथाय बरबाद खालामलांगोन गावबो थैलांगोन माने ओइ माबानि बायसा आं बरमा कलेजाव फरायोमोन गार्लफ्रेन्डआबो बरमा कलेजाव फरायोमोन सब मानसिफ्रानो मिथियो कत' मानसिफोर खिथादो आं खिन्थु बेखौ मिथियामोन रिलेसनशिपआव थानायाव आरो आं बिदि होनना मिथिनायबाथ' आं जिबनाव रिलेसनशिपआव थायामोन बिदि जेनेबा माबा मोनसे कारनाव बिदि जालांबाय खिन्थु बिदिथ' खालामनाङा ना जेनेबा बहुत मानसियानो ब्रेकआप पेटसाप जायो खिन्थु बिदिथ' जायाना देनां गावनि फिसाजोखौ खालामबा मादि मोनगोनबा खालामनाय नङा हाबा जानायनि टाइम जाखाबाय ना माहाथो खालामबावनो 33 years जानायानो 31ल'बा आंजों मोजां मोननायनिफ्राय बैसोआनो बाराखै आंनिया बेसेबांमोन 21 बेसेबांमोन आंनिया 21 22 मोनदां आंनिया 24 जाबाय बेनिया 30निफ्राय दासो 31 2 yearsआनो गैला होमबा 33आनो गैला इमान इदि माने आं जास्ट बेखौल' लुगैयो जे नोंबो सिरियै थादो जि खालामनांगौ खालामखाबाय नोङो आंखौ आंबो सिरियै थागोन जास्ट आं बेखौल' लुगैयो लावदुमनि खोथाखौ सोंबाय थानाङा मानो होनबा लावदुमा सासे ससियेल मिडियायाव बिदि एक्टिभ मानसि नङा आरो बेनि पार्सनेल लाइफनि खोथा सबा माने माखासे मानसिफोराना मा होनबावनो आरो बुंजोबखाबायानो आङो आरो माबा रेसपन्स लुगैयो खोमा जास्ट ओरैनो आंनि लाइफ स्ट'रि माने टपिकआनो बिदिनो जास्ट माने गावनि पार्सनेल लाइफखौल' एक्सपज खालामनानै लानाय माने बिनि मथे माने माखासे नोंथांमोननि मथे माने सासे माने माखासे मानसिफोरनि कमेन्ट्सखौ नायनानै मिथियो आरो माने सासे भाइरेल जानाय सिख्लाया जायानो भुल लियो इन्स्टाग्रामाव डिस्टार्ब होबाय थादों माने माखासे नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नायनानै मिथियो जे सासे भाइरेल जानाय सिख्लाया ससाइटियाव मोजाङै मिनि खुसि भिडिअ बानायनो हाया बा सासे मोजां लाइफ पार्टनार मोननो हाया बेबायदि आरो माने सासे भाइरेल जानाय सिख्लाया थैलांनांगौ आरो थैबाथाय जि लिरथिसोगोन आयु मानो थैखो मानो माखो जिमानखिनि प्रब्लेम जाबाबाबो मानसिया शेयार खालामनांगौ थैनाङा थैनायानो सलुसन नङा होननानै लिरफ्लाथिसोगोन आरो दा जुदि थैना थाङो ओमफ्राय साननै सानथामनि उनाव गैला बावगारगोन आरो जोंनि बिमा बिफाखौ सोर नायफैगोन नों नायफैगोन इमान उन्दैनिफ्राय जे जोंखौ खस्थ' खालामनानै फरायहोबाय मा होबाय आरे लावदुमनि लाइफ स्ट'रिखौ खोन्था लावदुमनि लाइफ स्ट'रिखौ मिथिनो एसेबां मानो हांखुर जेनेबा मालायनि लाइफ स्ट'रिखौ बेलेग खामानि गैला नामा पार्सनेल लाइफनि खोथा मिथिनायनि अनगा जुदि बे गावनो शेयार खालामनो गोसो गैयाबा उनावहाय मिथिगोन दे स' बेखिनिनो बुंबाय आरो आङो दोनथ'नोसै आङो दा आङो लुगैया जे आरो बिनि रिप्लाइ आरो बेथ' खालामखागोन बेथ' मानिग्रा मानसि नंखाया दा आरो मोनसे रिप्लाइ भिडिअ होखागोन बियो ओमफ्राय आरो मा होनो रिप्लाइ भिडिअ होगोन
आरो हायोबा जोंहा माबामोनखौ कल खालामनानै बुंबावगोनसै नोंस्रालाय जेबोआनो गैया मायानो गैया होननानै आरो सासे मानसिनो लाइफआवहा मा नांगौ बाबाया गावनो खामायनानै गावनो गारि बायना लादों गावनो बिजनेस खालामो वेस्ट बेंगलनिफ्राय डिमापुर अमा साप्लाइ खालामो आरो जोंहा न'बो भारा होयो आरो न'आबो जोंना एसेबां गाज्रि नङा आरो मा नांबावगौ लाइफआव दे बुं दरमाया बेसे मोनो गावलाय गावाथ' दाख्लै बुंदो र' 40-50,000 मोनो होननानै बाबायालाय माथो खेबसे लांगासिनो 50,000 मोनो माने माखौ लानानैबा जोंहाखौ बासिखौ मिथिला आरो गाहाबा बेसे मालदार मिथिया अमा बेपारिनि फिसा अमा बेपारिनि फिसा आयौ मा होनो जोंहा बाबाया जि गाबहरबाय आंखौ फन खालामनानै मिथिबायना ओइ माइनाव नों माबायदि मानसिखौ मोजां मोननायले माबायसा आंखौ बुंहरबाय थादो आयौ आं बेफोरबायदिखौ नुनोनो दिनैसिम दोंमोन ना होनना बुंबाय बाबायाथ' आरो बेमार गोनां मानसिना आं जानला मोनला बुंजाया नङा बाबा इयो माबा रागा जोंनानै बुंहरदो जेबो नङा दे नों जेबो सानाङा होननानै बुंहरथिबाय आङो मिथिबाय बेखौथ' जेबो बुंनो हायाना आंखौ रेन्डि बुंनायनि सिगां नोंसा नोमा नोम्फाखौ नायहैग्रो मिथिबायना मालायनि फिसाजोखौ नोङो जेबो मिथियालासिनो रेन्डि बुंनो फैनाङा आरे नोंसोर बायदिनि मानसिनि माइन्डआ माबोरै नोंसोर माने गावनि लाइफआव ना ओरैबायदि फ्रास्ट्रेटेड जानानै थायो जेनेबा मालायखौ खुसि नायनो हाया मालाया जुदि एसे मिनिदोंबा ना मालाया जुदि फेमिलिजों एसे हेपियै दङबा बेखौबो नोंसोर नायनो हाया ओरैबायदि माखासे मानसिफ्रा गावनि लाइफजों ओरैबायदि फ्रास्ट्रेटेड नोंसोर जुदि मालायनि माने सुखुखौ नायनो हाया मालायखौ जेब्लाबो गाज्रिल' कमेन्ट खालामो मालायखौ जेब्लाबो मालायनि गाज्रि खोथाल' रायलायनो गोसो जायोना नोंसोरबायदि मानसिया थैस्रा मिथिबाय नोंसोरबायदि मानसिखौसो थैस्रा होनना बुंनांगौ मानो होनबा नोंथांमोना गावहा गावनि लाइफआवबो सुखुयैबो थाया मालायखौबो सुखु थानो होआ मिथिबाय रेन्डि रेन्डा बेफोरथ' खुगायावनो थाखागोन माने माबायदि मानसिफोर थायोना माने मालाबा ओरैबायसा रागा जोङो आरे नोंसोरखौ आङो रिक्वेस्ट खालामनानै नायथाबनो होआखै जायहा नायनो इन्ट्रेस्टेड बेखौसो नाय होननानै बुंखायो आङो जास्ट आं बेखौ लुगैयो जे आंनि पार्सनेल लाइफनि खोथा आरो जिमानखिनि नों आंखौ बुथारखाबाय बेनिफ्राय आरो बाराद्राय माबा नांला आरो जुदि बिनि उनावबो जुदि मानियाबालाय माथो बुंबावनो आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंजों जइन जाफैनायनि थाखाय बास बेनोल'